Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि फुलार दैमारि YouTube चेनेलाव आरो जोंनि गुबै रावजों खेबसे बरायहरनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैदों। मानो होनोब्ला आङो मार्केट थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दङ अब्ला नोंथांमोना नायनो हासिगोन। आङो बबेहाय नोंथांमोना नायनो हागोन। जोंनि जायगाया माबायदि माने जोंनि जायगा माने आं थानाय जायगाया माबायदि ओमफ्राय बोरै नुखो नोंसोरो नायनानै बेखौ आङो नोंसोरो नायनानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हागोन। आं गुबुनावसो थायो नालाय ओमफ्राय आं बबेहाय थायो बेखौबो नोंसोरो उनावहाय मिथिगोन। आगैमोना सनामोना उनाव मिथिगोन आरो। हाय लोगोफोर, नै जों दा मार्केट जानो ओंखारबोबाय। साथाबो लाखाबाय अखा हागोन होननानै थांगासिनो दा नै थांगासिनो नायबाय थादों नोंथांमोना माबायदि मोजां मोनब्ला नायगोन होनलाय मोजां मोनाबा आरो नोंसोरनि गोसो मा होनो। आं थांगासिनो नै गोजौनिफ्राय गाहायजों आं थांगासिनो नै आं थांगासिनो दा ओमफ्राय नै दा मोनबाय आरोना बाहेर मोनबाय नै आं गेटखौ खुलिबाय। जोंना बसआ गारिखौ नारबाय। बा गाखोनोसै नै बेखौ डिकियाव सोदो। गारिखौ स्टार्ट खालामबाय लाना आं दा गाखोनोसै आरोना। थांबाय नै दा जोङो लोगोफोर नायलांबाय थादों। थांगासिनो दङ मार्केटआव। अखा हादों नै अखायानो मा नोंसोरो नायलांबाय थादों। आं नायलांबाय थानोसै ना। गारियानो गारि नै जोंना। आं दा एटिएमआव हाबनो नागिरदों आरोना। फैसा दिहुननो एसे नैबेहाय जोंना बसआ गारिखौ लाखिबाय। एटिएमआव थांनो नागिरदों फैसा दिहुननो एसे बाजार खालामनो फैसा गैया। ओमफ्राय दाहाय नै एटिएमआवहाय मानसि जमा जानानै दङ माने नै जों दा एटिएमनिफ्राय ओंखारबोबाय। जों दा थांबाय थानोसै। बिदिब्ला नायबाय थादो। बाजारखौ मोनसिगोन आरोना।
मोनां जाथारबाय एसेल'सै एसे थांबावबानो मोनबाय नै बेफोरो जाबाय दखान आरो गिदिर गिदिर ओमफ्राय नै बेफोरो मा दंसोयो बेफोरो मिथिया आरो बिल्डिंफोरा गिदिर गिदिर गोजौ गोजौथार बिदिब्ला नायबाय थादो नै मोनसिगोन बाजारखौ ओमफ्राय लोगोफोर आं दा गुबुन जायगायावसो दङ नोंथांमोना जुदि आं बहा थायो बेखौ मिथिनो लुबैदोंबा आंनि कमेन्ट सेक्सनाव आंखौ सोंहरबानो जाबाय आं बेनि एक्सट्रा भिडिअ खालामनो नाजागोन नोंथांमोननिसिम लोगोफोर नोंसोरो गोसो होनानै नायहरलाय बैथिंजाय बाजारनि उनथिंजाय नायहर मा होनो बेखौ गान्दा ना मा होनो गान्दा ना जोंनाथ' बर'फोरा सोरबा सोरबा जायो नालाय माने बेखौ नुगोन आरो बै बाजारनि उनथिंजाय दहाय नुदोंमोन ना आं देखायजोबनो हायाखै नै दा जोंहा मैगं बाजारसिम मोनफैथारबाय आं मैगं नायगासिनो भिन्दि मुला ओमफ्राय माखौ लानाय जायो माने दाउट जादों आरो बबे मोनसेखौ लागोन बिदि नै आं नाखौ नुनानै खारबोदोंमोन आरोना माने जानो लुबैबाय खिन्थु आंना माने फैसायाबो एसे खम दङ नालाय नाखौ दा लागोन होननानै बाजारखौ सिगां खालामग्रोबाय आरोना फैसाया थोबाथाय उनावहाय लागोन बिदि होननानै ओमफ्राय दा जोङो नै भिन्दिखौ फाइनेलि लाथारबाय मानो होनोब्ला आं भिन्दिखौ ओरैजाय थावजों फ्राय खालामनानै जानो बुहुत मोजां मोनो बेनिखायनो आं भिन्दिखौ एसे बुरजायैनो लाबाय ओमफ्राय दखानिया माने आं मबाइल हमबाय थादों नालाय भिडिअ खालामदो खोमा होननानै एसे सायाव नायस्लु जादोंमोन आरो ओमफ्राय लाजिनानै बियो माने गंनानै थाफिनबाय बिदि दा नै लाखांबाय आङो मैगंखौ फाइनेलि ओमफ्राय दंबावो मोनसे मोननै गोसोखां लाबोनोसै फाइनेलिथ' जाजोबाखै लानाया बानलुबो लाबाय ओमफ्राय नै बिथिं फैबाय ओमफ्राय मा दंबावो गिदिं नायनोसै एबार मा लानाय जायो बाजाराव फैबाथ' माने सबकुछ लाजोबनो लुगैयो ओमफ्राय फैसायाथ' माने दा लकडाउन ना फैसाफोराबो एसे माने बांद्राय बुरजा गैया बुहुत दामा गोसा लायो आरोना ओरैबायदि माने दामा बुहुत जादों स' बेनिखायनो एसे लाबाय आं दा नै थास'बो नागिरदों आरोना माबायदि माने आं लाबायानो थास'आबो माने मोजांमोन आं ओंखायनो मोजां नुनानै आधा केजि लानो ना फवासे लानो जागासिनो ओमफ्राय आधा केजिखौनो लानोसै सानबाय ओमफ्राय नै बिथिंजाय आखायावहाय बेखौ मा होनो सजना मैगंबो दङ आरो मस्लाबो दङ आखाइ पेकेटावहाय लानानै आं बे मैगं बासिगासिनो ओमफ्राय नायलांदो बिदिबा आरो मा लाबावगोन आङो नोंथांमोना नुबाय थागोन नै थास' लाबाय फाइनेलि आं थास'खौ लाथारबाय आरो मा लाबावनो आं नै गरसिखौ नायदोंमोन आं गरसिखौ मोजां नुवासै ओंखायनो दोनफिनबाय Tisu gana ya? Lana. Dunia musla balu geran 30 taga ni labai. 30 taga ni labai आरो जोङो ओमफ्राय दा नै बेखौ नाखौ लाबाय 30 नाखौ आधा केजि लाबाय जों नाखौनो आधा केजि दा जानोसै आरो एकदम नोगोदनो माने गोथाव कितना है 30 टाका
इधर कितना है एक पाव है क्या देखना ज़्यादा ही है थोड़ा सा कम है आधा किलो तो कितना होगा इधर 25 में 30 रुपये का है ना 25 का हाँ ठीक है 25 25 देने का चिली देना है हाँ चिली देने का हाँ 40 ये अच्छा नहीं होगा सब एक ही है ना हाँ भाई एक ही है वही होगा हो जाएगा थोड़ा कम है ना ये तो थोड़ा देने का नै दा आङो लेस्रा नायफैदों लेस्राखौ माबायदि लानोसै लेस्राखौबो आं मोजां मोनो थावजों एवनानै जानो बेनिखायनो आं दा बेखौ लानोसै आरो लावखौबो नायदोंमोन माबायदि होननानै नायनोसै लानाय जायोना जाया मैगं बेफारिया आंखौ होनदोंमोन आरो भिडिअ खालामदों नामा होननानै बुंदों ओमफ्राय आं होनबाय औ भिडिअ खालामदों इउटुबावहाय नुगोन सार्च खालामनानै नायबा आंनि नामखौ लिरनानै सार्च खालामनानै नायोबाथाय नुगोन आरो नोंखौबो नुगोन आं बिदि होनदोंमोन ओमफ्राय बे होनदों आंना मबाइलानो गाज्रि जाबाय बिदि होनदों आं होनबाय उनावहाय लाबा नुगोन दे बिदि होनदों आरो ओमफ्राय माने बे मोजां नांदों आरो गावखौबो नुगोन होननायखाय बेयो माने दा नायथारसिगोन जाहैबाय बिदिब्ला नै आं दा मस्ला लानो नागिरदों आरो 10 रुपया के देना भैया नेपाल गए हाँ नेपाल नेपाल मतलब असम पे है नेपाल नहीं है अलग है थोड़ा नेपाल जैसा है थोड़ा अलग है और नहीं सही हो जाएगा ये हो जाएगा और इधर क्या है इधर ये क्या है ये क्या है गरम मसाला है और ये धनिया हाँ उसके दोस्त देने का अलग अलग देने का ये दोनों नहीं है एक एक देने का हाँ दोनों दोस्त का देने का मैगं सानदासे जोङो 10 किलो बिलाहि लाना दं बिलाहि आंटी 1 किलो kaki kakinya sese बेखौ लानाय जोङो नै बिलाहि गोथां गोथां गिदिरमोन आरो मबाइलखौ सोरबा थिउ लाना खारबाय जोङो हाय लोगोफोर जोंना इयो मबाइलबो खावो दै मबाइल खावनायखायनो आं होनदों आरो ना माने बिथिं मैगं बासिगासिनो नालाय बेनिफ्राय थारमाने बासिया मबाइलखौ सोरबा लाना खारबा होनना बुंदों आरो आङो लामाथिं माने नैबे लामाथिं आरो ना बिथिं 1 किलो देने का है और ये क्या चीज़ है क्या करते सुखाते हैं क्या हाँ सब्जी बनता है ना अच्छा लगता है कितना होगा ये 20 का पाव 20 का अरे चलेगा यार इसको 1 पाव देने का ये ताजा है इसको मा होनो इसको क्या बोलता है सजना नै इखौ सजना होनो इखौ लाबाय फवासेयावनो 20 थाखानो नै आं दा बेयाव गाजर बासिगासिनो मानो होनोब्ला आं गाजरखौ पियाज बुट गोथां बेनिफ्राय मा होनो इखौ माने बिदिनो थाइसुम ना मा होनो थाइसुमखौबो आङो बेजों मिक्स खालामनानै आङो स्लाद जानो मोजां मोनो आरो आं नोगोद मोजां मोनो आङो बेखौ जुदि मोनजायोबा आंनाव बेलेग जेबो गैयाबाबो जागोन सोलिगोन आरोना आं बहुत मोजां मोनो बेखौ स्लाद खालामना जानो बेनिखायनो आं बेखौ लाबाय आरो बेखौ माने आं लाखाथारो आरो बाजाराव थाङोबा आं बेखौ लाखायो गाजरा आंनि थाखाय फेभरेट आं बहुत मोजां मोनो आरो लाबाय नै फाइनेलि लाखाबाय
गारियाव सोनोसै थांनो ओंखारबाय जोंनो थांबाय मैगङा बारा जाबाय नै आखाव बानायलायबाय I worry about nothing. I am wearing a nada. I'm sitting pretty impatient, but I know you gotta put in them hours. I'ma make it harder. I'm sending pick after picture. I'ma get you fired. I know you're always on that night shift, but I can't stand these nights alone. And I don't need no explanation, 'cause baby you're the boss at home. You don't gotta go to work, but you gotta put in work. You don't gotta go to work. Let my body do the work. We can work tomorrow. We can work tomorrow. Let's put it in motion. I'ma give you a promotion. I'll make it feel like a vacation. Turn the bed into an ocean. We don't need nobody. I just need your body. Nothing but sheets in between us. Ain't no getting off early. So जों सफैबाय नै मोनफैथारबाय ओंखारबाय दानाबा नै नायदो मा लाबोखो बाजारनिफ्राय नै जोंना बेजों गाखोलांनोसै नोगोद गोजौ गाखोनानैनो मेंजोबखायो आं माने गोजौआव थांबाथाय सिङाव फैफिननो बायो ओरैबायदि मेङोना माने गाव खामानि मावनायनिख्रुइबो बांसिनसो मेङो गोजौआव गाखोलांनांगौबा नै मैगङा जोंना आयु जा बुरजा जाखाबाय थिखोनो हालायलायला नै आरो बेनाव दंबावोसो खोन्थिनानै होलाय नै जा बुरजा जाखाबाय दा नै थांनोसै फैदो बिदिब्ला आङो साजों दावखोलांनोसै ना मा होनो सराफोर आंनि इउटुब चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालाम शेयार खालामजाथावनाबा आरो मा होनो कमेन्ट खालाम बावदोंसोमोन कमेन्ट खालामनो दाबाव मानो होनबा माबायदि नुखो माबायदि मोनखो नायनानै बरिं मोनबायना ना मोजां नांखो बेखौ आंनो खोन्थाहरदो बरिं मोनदोंबाबो आं गाज्रि मोना अब्लाबो खोन्थाहरदो आरोना ना मा होनो नै जोंना बसआ एकदम गोसोम जागुलायबाय गोसोमखा मानसिया अब्लाबो दा बियो बिदि होननायखाय लाजिगोन बेनिफ्राय मा होनो बेखौ बारा बुंनो हाया दानो बारा बुंबाथाय ओंखाम जालायलायनाय नङा दिनै ना लाबोदोना आरो ओंखाम जानो जों दा हामनोसै मोनफैबाय मा लाबोदोंमोन नायनोसै बाजारखौ बेसेबां बुरजा जाखो मा लाबोखोथाय र' आं लोगोफोरनो देखायनोसै मा लाबोखो बाजारखौ मा लाबोखो ओइ नाया बोरो कि लाबोब्रा ओइ माथो बाजारलाय माथो बिराद बुरजा लांबाय बिदिमोन माथो गैथारा बाजार गैथारा माथो ओमफ्राय मेथाइबो लायासैना बावनासो थादों नै दा बाजारानो गैया ओमफ्राय जा बुरजा बायदि मोनखाबाय थिखोनो हालाय बिदि मोनबाय माथो आं भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय
नोंथांमोना नायबाय थादो आं भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन टेक केयार